खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 3 जुन शनिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखराव दावराव दावसि जागोन। फिसा जेंनाखौ लानानै बिसि फिसायनि गेजेराव नांलायलायनाय जागोन। दुखुजों सहायनांगोन। वृष राशि। नखर संसारनि थाखाय माबा मोनसे सानगोन। नखरनि आंखालखौ सुफुंनो गोजान जायगायाव थांनो सानगोन। मिथुन राशि। हरखाब नखरखौ लानानै मोजां जायगायाव दावबायहैगोन। दावबायनायजों अनलायनाय थासारिया फैगोन। साननायफोरा उदां जागोन। कर्कट राशि। गोसोआव हास्थायनाय मिजिंआ फैमाल जागोन। थांखि फेलें जानायाव हरखाब दुखु मोननांगोन। जेखि खामानि मावा फेलें जागोन। सिंह राशि। नखराव खैफोद जागोन। दिनैनि सानाव खैफोदा नोंथांनि उन उन खारफागोन। गुबुन जायगायाव दावबायनायनि सिगां गोबां सानग्रो। कन्या राशि। सोलोंथाइ लानायनि फारसे मोजांसिन सम। थांखि बायदियै मोजां सोलोंथाइ लानो हागोन। जिउनि आद्रा सोलोंथाइखौ आबुङै लानो हागोन। तुला राशि। बेफार फालांगियाव खहा जागोन। जेखि नाजाया मोजां फिथाइ मोनफुंनाय नङा। नखरनि खहा जानायखौ मिथिस्लाबनाय नङा। वृश्चिक राशि। गोसोआव साननाय हनायफ्रा जोबोद आलादा जागोन। हरखाब गोसोआव सोरबा अनजालिखौ मोजां मोनगोन। धनु राशि। माबा मोनसे दायनि थाखाय साजा मोनगोन। गावनि गोरोन्थियावनो साजाखौ मोननांगोन। दुखु दाहानिफ्राय बारग'नाय नङा। मकर राशि। हरखाब सिगांनि आंगो लोगोखौ लोगो मोनगोन। लोगोनि सायाव फोथायनाय थागोन। गावनि गोसोनि साननाय हनायखौ फोरमायनो सानगोन। कुम्भ राशि। साख्रि बाख्रिनि फारसे मोजां। गाहायनिफ्राय गोजौ बिबानाव थांगोन। गावनि बिबानखौ लानानै मोजां खामानि मावफुंनो सानगोन। मीन राशि। नोंथांनि थाखाय मोजां सान जानाय नङा। दिनै जेरावबो जाफुंसारनाय नङा। गाज्रि समजों थांनांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।